खुलुमबाय आं कमलि ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 30 नभेम्बर 2023 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायोबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ हायुङारि सानजुनथि रैखाथि सान एबा नेशनेल कम्पिउटार सिकिउरिटि डे महरै फालिनाय जायो। बे सानखौ बोसोरफ्रोमबो 30 नभेम्बराव फालिनाय जायो। साइबार गाग्लोबनायनि बांलांनायाव सिगिनायनि फिननाय महरै सानजुनथि जुन्थियारिनि थाखाय गौथुमनि मोनसे आयदाया 30 नभेम्बरनि उन उन रायजो राजानि सांग्रांथिखौ बांहोनो थाखाय हायुङारि सानजुनथि रैखाथि सानखौ सोरजियो। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो स्टिच फर लाइफ डे, मेड वार्निस डे आरो नेशनेल पार्सनेल स्पेस डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, गंनै हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।